खुलुमबाय रायजोफोर आं आनाया ब्रह्म नोंथांमोननि गेजेराव 14 मार्च खालि आं मेथाइ खननो फैगासिनो दं आसा खालामदों नोंथांमोनखौ गासैखौबो लोगो मोनगोन. So this Holi I am going to celebrate with you all at Papumpari Jungle Resort, Arunachal Pradesh. The program will start at sharp 11 a.m. So hope to see you all there. Let's celebrate this Holi together. Thank you, Gazington. खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय. फैगौ 14 मार्चआव अरुणाचल पापुमपारे डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सनाजुलि बेहाय मोनसे जंगल रिजर्ट गोदानै खुलिनाय दङ. थ' बेवहाय 14 मार्चआव हलि सेलिब्रेशन लानाय जादों. बेहाय आनाया ब्रह्मजों लोगोसे आंखौबो खाबु होदों बेहाय पार्टिसिपेट खालामनो थाखाय. थ' बयबो आंनि बिदा फंबाय बिनानाव लोगोफोरखौ खावलायहरदों बै सानखालि फुंनि 11 AM निफ्राय टिल नाइट जागोन प्रग्रामा. थ' बेहाय खोब रोखोम रंजानाय कालार्सजों गेलेनाय आरो DJ दं. बेहाय DJ प्रग्राम दङ. बयबो जयैनो रंजाफैनो हागोन. आसा खालामो नोंथांमोना जयैनो फैगोन आरो जोंखौ हेफाजाब खालामफैगोन. थैंक यू सो मच. खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय. फैगौ 14 मार्चआव अरुणाचल पापुमपारे डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सनाजुलि बेहाय मोनसे जंगल रिजर्ट गोदानै खुलिनाय दङ. थ' बेवहाय 14 मार्चआव हलि सेलिब्रेशन लानाय जादों. बेहाय आनाया ब्रह्मजों लोगोसे आंखौबो खाबु होदों बेहाय पार्टिसिपेट खालामनो थाखाय. थ' बयबो आंनि बिदा फंबाय बिनानाव लोगोफोरखौ खावलायहरदों बै सानखालि फुंनि 11 AM निफ्राय टिल नाइट जागोन प्रग्रामा. थ' बेहाय खोब रोखोम रंजानाय कालार्सजों गेलेनाय आरो DJ दं. बेहाय DJ प्रग्राम दङ. बयबो जयैनो रंजाफैनो हागोन. आसा खालामो नोंथांमोना जयैनो फैगोन आरो जोंखौ हेफाजाब खालामफैगोन. थैंक यू सो मच. थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब. गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ. बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन. बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ. 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया. बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन. इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय. बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन. हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन. बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो. आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो.